खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। कसुगावनि जलेश्वरी गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव क'क्राझार जिल्ला एबसुनि 55थि जथुम्माया थुंगेबाय। नेशनेल स्कुल गेम्सनि थाखाय 3 बर' खुदिया गेलेगिरिफ्रा सायख'जादों। सिला फोथार सिलाबालि गामिनि हरबिन्द गयारिया किडनि गाज्रि जानानै बेरामाव गोग्लैनानै दङ। दिल्ली बिरखं गाथोनाव इन्डिग' बिरखंनि पाइलटखौ सासे पेसेन्जारा सोबादों। गुवाहाटी सिलसाख'आव होखारजानाय सुबुंफोरा मागोनि समाव सोरखारनि बेरेखायै खुद्रिसारदों। गलाघाटआव हाग्रानि मैदेरा मोब्लिबजों बोजानानै थैनो गोनां जादों। 27थि बेटालियन एसएसबि हावलिया 18थि गायसननाय सानखौ थुलुंगाखांनायजों फालिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि थान्दै जख'न्थाइखौ 12, 13 आरो 14 जानुवारि 2024 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों कसुगावनि जलेश्वरी गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंदोंमोन। बेजोंनो लोब्बा लाखिनानै जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो एबसुनि बारग' लोगो आफादगिरि गौतम मोसाहारिया आरो मेलाव बराय बिबुंथिखौ लाखियो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बर' समाजाव आथिखालनि थासारि, सोलोंथाइनि थासारि, गेलेनायजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइखौ लांफानाय, जोनोमनि उननिफ्राय हारियाव एबसुनि बिहोमा, बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो गुणोत्सवआव बर' रावनि सोंथि बिलाइ फैयैनि सायावबो गुवारै बिबुंथि लाखियो। बर' बिजोंनि थाखो 2आव इंराजि रावनि सोंथि बिलाइ हरनायनि सायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रियासो बर' हारिनो फिन्नाय होनांगौ। मानोना आसामनि गिबि मन्थ्रिजों थांनाय बोसोरनि 29 आगष्ट 2023 खालारावनो एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुम जथायै थाखो 6नि जेंनाखौ लानानै गोथौयै आरो गुवारै सावरायज्लायनाय जाखादोंमोन होननानै गावनि बिबुंथिजों फोरमायथिबावो। बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लाबावो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे गेवलां मेलाव मिरु एबसुनिफ्राय बाहागो लाबावो फारियै लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि पुरेसगेला बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि सानसुमैफोर, फोरोंगिरिफोर, समाज सिबियारिफोर, रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि मैखोमै बाहागो लानायजों गेवलां मेला मोजाङैनो जोबलाङो। गुवाहाटीनि हरहजाई स्टेडियामाव थांनाय 10 जानुवारियाव 67थि नेशनेल स्कुल गेम्स गेलेनायाव आसामनि 14 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनायनि सायख'नाय हाबाफारिया सोलिदोंमोन। बे सायख'नायाव जुगामप्रित बर', एरिस बाग्लारि आरो रतिराम बसुमतारी मोना सायख'जायो। गेलेगिरि 3बो झारखन्डनि रांचियाव जानो गोनां 67थि नेशनेल स्कुल गेम्स गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लागोन। गेलेगिरि साफ्रोमनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावहरदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथार दख'रा सिलाबालि गामिनि अर्जुन गयारि आरो प्रमिला गयारिनि आंगो फिसाला हरबिन्द गयारिया गोबां समनिफ्रायनो मोन्नैबो किडनिया गाज्रि जानानै गोबां गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङ। जायनि जाहोनाव दुखुथिया नखरा गोबां रां रुफानि हालाय हाफायजों मोगा-मोगि जानानै दङ। दुखुथिया नखरा हरबिन्द गयारिनि बेराम नायनायाव 6 लाख रांसो खरसा जाबाय एबा रां खारबाय आरो दा 35 लाख रांनिबो गोनांथि जाबावदों। बेनिखायनो नखरनि बिमा-बिफाया रायजो राजाफोरनिसिम बेराम नायनायाव एसे रांनि अनसुंथाइ मोननो थाखाय आखाइ खबजोबनानै एकाउन्ट नम्बर 342843539881 IFSC SBIN 008506 आव रां अनसुंथाइ हरनो खावलायदों। दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव इन्डिग' बिरखंनि क-पाइलटखौ सासे पेसेन्जारा सोबादों। दिल्लीनिफ्राय गवासिम थांनो गोनां 6E2175 इन्डिग' बिरखंआ दिल्लीयाव बांद्राय खुवा खुनायनि जाहोनाव 10 घन्टा लेट जानायलाय साहिल काटारिया मुंनि सासे पेसेन्जारा बिरखंनि क-पाइलट अनुप कुमारखौ सोबादों।
जाथायनि उनाव सोरबा जानाय क-पाइलट अनुप कुमारा दिल्ली एयारपर्ट पुलिस थानायाव एफआईआर होनायाव आथिखालाव पुलिसा दायनिगिरि साहिल काटारियाखौ एरेस्ट खालामो। बेनि उनाव 6E इन्डिग' बिरखंआ 13 घन्टा लेट जानानै दिल्लीनिफ्राय गवा फारसे बिरबोयो। गुवाहाटी नोगोरमानि सेलसाखो ओनसोलाव आसाम सरकारजों एभिक्शन खालामजानाय एबा होखारजानाय सुबुंफोरा दिनै समबारखालि मागो दमासि सानावनो आसाम सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। मानो होनोब्ला थांनाय 2 बोसोर सिगाङावनो सेलसाखो ओनसोलाव न' लुनानै थानाय थागिबि सुबुंफोरखौनो होखारदोंमोन। बेनिखायनो दिनै 2 बोसोर उनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै खुद्रिनानै होस्रिखावदों होखारजानाय सुबुंफोरा। गलाघाट जिल्लानि लेथुकुजान मरांगी ओनसोलाव रबिबारखालि दुखुनांथावै मासे हाग्रानि मैदेरा मोब्लिबजों बोजानानै थैनो गोनां जादों। नेशनेल हाइवे 39 नि साखाथियाव जादोंमोन बे जाथाया। मैदेरनि थैनायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो काजिरङा नेशनेल पार्कनि मावफारियाफोरा जाथाय जानाय जायगायाव थांदों होननानै मिथिहोदों। 27B सशस्त्र सीमा बलआ 14 जानुवारि खालि हावलिनि सिथलायाव गावनि गायसनथाय सानखौ जोबोद गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोनो। बे फालिथायाव रौनिया हान्जानि मावथिफोरनि गेजेराव बायदि रोखोमनि गेलेमु बादायलायनाय खुंफुंनाय जादोंमोन। हाबाफारिनि जागायजेननायाव कमान्डेन्ट श्री टिर' सिंहआ मुंख्लं खाम्फायाव मुंख्लंफोरनो मान बावो आरो गासैबो रौनियाफोरनि सिगाङाव बिबुंथि होदोंमोन आरो बिथांमोननि साबसिन खामानिखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन। बे कम्पानिखौ 14 जानुवारि 2006 मायथाइयाव 12थि बेटालियननि गोरोबलायनायनिफ्राय आलादा खालामनानै गायसननाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो कम्पानिया नक्सलि इफेक्टिभ डिउटि, इलेक्शन डिउटि, आयेन आरो खान्थि बायदि गोबां बिबानफोरखौ जाफुंसारै मावफुंबाय। गावनि बिबानफोरनि अनगायैबो वाहिनिया सिमा गोनां गामियारिफोरनि जौगाथायनि थाखाय गोबां रायजो राजानि जौगालु बिथांखिफोरबो मावफुंगासिनो दङ आरो बेबायदिनो सोलिबाय थागोन। बेजों लोगोसे बिथाङा गासैबो मावख'गिरिफोरखौनो गावसोरनि मावनांगौ हाबाखौ एखे रोखोमै मावफुंनो खावलायदोंमोन जाहाथे कम्पानिया गावनि थांखि सर्वोच्च श्रेष्ठखौ आबुं खालामनानै गोजौसिन जौथायखौ मोनफुंनो हायो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।